खुलुमबाय स्टुडियो आं रबिन बसुमतारी आरो बे समाव रायजोनि गुबुन गुबुन जिल्ला आरो दाब दाब ओनसोलफोराव आफ्रिकान स्वाइन फिभारखौ लानानै मोनसे गिदिर रादाब फोसावनो आवगायदों। रायजोआव आफ्रिकान स्वाइन फिभारा बांनो हमदों। रायजोनि दाब दाब जिल्ला आरो दाब दाब ओनसोलफोराव आफ्रिकान स्वाइन फिभारा गिख्रंथावै साग्लोबनो हमदों। नोंथाङाबो अमा बेदर जायो नामा? जुदि नोंथाङा सानफ्रोमबो अमा बेदर जायो अब्ला अमा जानायनिफ्राय दासान्दि गोजानाव थाथ'। नंगौ, तिनसुकिया जिल्ला खुंथाया माकुम जौगाखां ब्लकनि सिङाव थानाय गोविंदपुर गामियाव आफ्रिकान स्वाइन फिभार गोसारनायखौ रोखा खालामदों, जायनि जाहोनाव बिबानगिरिफ्रा जिल्लानि माखासे ओनसोलफोराव आफ्रिकान स्वाइन फिभार सन्देरनाय ओनसोल महरै फोसावदों। तिनसुकियानि डिपुटि कमिशनारनि मोनसे बिफानगिरिया फोसावनाय बायदिब्ला सन्देरनाय गामिनि खाथि खालाफोराव आफ्रिकान स्वाइन फिभारनि थियारि सामलायनाय आरो होबथानायनि थाखाय आसामनि जुनार फिसिनाय आरो भेटेरिनारि बिफानजों दिहुनजानाय एक्सन प्लान बायदि सन्देरनाय जायगा महरै सिनायथि होनाय जादों, जेराव अमाफोरखौ थाबैनो बुथारनाय जागोन होनना फोसावदों बिफानारिया। बे बिथांखियानो जादों अमा आरो माखासे जुनारफोरनि सायाव गोहोम गोग्लैनाय आरो सन्देरग्रा बेरामफोरखौ गोसारनायनिफ्राय होबथानाय। बे समावनो माकुम ब्लकनि सिङाव थानाय खाथि खालानि गोबां ओनसोलफोरखौ लाफानानै गोविंदपुरनि सोरगिदिं 10 किल'मिटाराव सार्भेलेन्स जन फसंनाय जादों आरो बे ओनसोलनि सिङाव भेटेरिनारि मावख'गिरिफ्रा गोख्रोङै नोजोर होनाया सोलिगासिनो दं। लोगोसे मावख'गिरिफोरा जिब जुनारफोरनि सावस्रि नायबिजिरगोन आरो अमाजों सोमोन्दो गोनां दिहुनथायफोरनि गारि मथरजों लांलाय लाबोलायखौ होबथागोन। तिनसुकिया जिल्ला खुंथाया खावलायनानै बुंदों दि बे गोसारनायखौ होबथानो थाखाय रायजो राजाफोरनि हेफाजाब होनाया जोबोद गोनांथार आरो जिल्ला खुंथाया खावलायबावोदि जों आबादारिफोर, फालांगिरिफोर आरो थागिरिफोरखौ खावलायोदि बिथांमोनहा गासैबो बोसोनफोरखौ गोख्रोङै मानिनांगोन आरो फोथाराव भेटेरिनारि हान्जाफोरखौबो हेफाजाब होनांगोन होनना खावलायो जिल्ला खुंथाया।